खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं फैगौ 2023 मायथाइनि जानुवारि दाननि 20 अक्ट'आव भारत अलिम्पिकनि आफादगिरि मानाव गेदेर पिटि उषाया साननैनि हाबाफारि लानानै आसामाव फैगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथाव बाथ्रादि बिथां मानाव गेदेर पिटि उषाया आसामाव फैनानै आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो खेलानि रादाबगिरिफोरखौ लोगो हमनानै आसामनि खेला गेलेनाय आरो जौगाहोनायनि सायाव गोथौयै आरो गुवारै सावरायलायगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रादि मानाव गेदेर पिटि उषाया माहारियारि पार्क काजिरङायावबो दावबायहैगोन होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं दाखालि आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंदोंमोन जे आसामनि गंब्रै जिल्ला बोखारनायनि सायाव। बिथाङा बुंदोंमोन दि आसामनि गंब्रै जिल्लाखौ बोखारनाया अरायथा नङा। बे थांखिया माखासे समनि थाखायल' लानाय थांखि। नाथाय बे समाव तामुलपुर जिल्लाखौ बोखारथ'नायनि सायाव एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां खनेन्द्र बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों बुंदों दि जे तामुलपुर जिल्लाया मोजां मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ होनो थाखाय बा नियारिस होनो थाखाय बे जिल्लाखौ दानाय जादोंमोन। बे जिल्लानि गेजेरजों रायजो राजाफोरनो मोनसे मोजां आसा फैबायमोन। दिनै बे हथादै पुराना जिल्लाजों मार्ज खालामफिननायाव बिथाङा आसरित मोनदों होनना फोरमायदों। मख'नो गोनांदि बिथाङा बुंबावदों दि तामुलपुर जिल्लाखौ बोखारथ'नायखौ एबसुआ नायबिजिरनाय आरो सावरायनायनि गेजेरजों राहा लागोन आरो बर' हारिनि खहा जायोब्ला बेखौ एबसुआ माब्लाबाबो गनाया आरो बेखौ हेंथा होगोन। बे समाव रायजो राजाफोरा गोजोरै थाथ'नो नांगोन होनना बिथाङा फोरमायदों। थामथि रादाबाव दं 20थि अल इन्डिया इन्टार स्कुल एन्ड सिनियर काराटे चेम्पियनशिप फेडारेशन काप 2020 आव जानाय नेताजी काराटे सुभाष इनडुर स्टेडियाम राजबारि स्टेडियामाव जानायाव नवज्योता शर्मा काटा गल्ड आरो कमिटि सिलभार मेडेल मोनदों होनना बिथां कच बिरदाव ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि बे बादायलायनायावनो चिरां जिल्लानि स्पर्टस एस'सिएशननिफ्रायनो साथाम गेलेगिरिफोरनि गेजेराव सानैया सनानि मेडेल आरो सासेया सिलभारनि मेडेल मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं हारियानानि बिजेपि दोलोनि भारतनि हकी गेलेमु बिफाननि मन्त्रि मानगोनां सन्दीप सिंहआ सासे फोरोंसुलि आइजोखौ आथोनारि खायसो खालामनायनि दायाव केस रेजिस्टार खालामजादों होनना मिथिनो मोनदों। मख'नो गोनांदि बिथाङा 2019 मायथाइनि गिबि बिसायख'थियाव पेहवा बियाबनि सिङाव थानाय कुरुक्षेत्रआव कंग्रेसनि मनदीप सिंह साट्टाखौ फेजेननानै देरहानो हादोंमोन। बाथि रादाबाव दं सासे सिख्लाखौ थाना सिङावनो जिनाहारि खालामनानै थानांबाय जेलनि खोमसि खथायाव सासे पुलिस साब इन्सपेक्टरा। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया थांनाय हरनि मोनाबिलि समाव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादोंमोन शिबसागर सदर थानायाव। साब इन्सपेक्टरनि मुंखौ रिपुज्यति दले होनना मिथिनो मोनदों। जिनाहारिनि बुलि जानांनाय सिख्लाया थानायाव रिपुज्यति दलेनि सायाव जिनाहारिनि अजद दिखांनायखौ मोननाय लोगो लोगोनो पुलिस हान्जाया रिपुज्यति दलेखौ खादों आरो जेलाव जोबथेनानै दोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। द'थि रादाबाव दं कभिड-19नि थाखाय गावनि हादराव गेदेर जेंना आरो आंखाल नुजाथिनाय जाथायखौ चाइनानि हादरगिरि मानाव गेदेर शी जिनपिंआ मैया 2023 मायथाइनि जानुवारि दाननि 1 अक्ट'आव गावनि बिबुंथियाव सिमान जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रादि
बुहुमनि गोबां हादरफोरा चाइनानि सुबुंफोरखौ गावनि हादराव हाबनो हेंथा होनायनि थाखाय गोबां फालांगिफ्रा बन्द जानायाव रांखान्थि बिथिङाव लोरबां जानो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथां शी जिनपिंआ फोरमायनाय बादिब्ला गावनि हादराव देहानि जेंनाफोरनिख्रुइ रांखान्थिनि जेंनाया देरसिन जानानै दं होनना फोरमायदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।